खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गासैनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो दिनै फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय सेथियाव दं LPG गेस सिलिन्डारनि बेसेना मैया एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्राय 250 बारायबाय आरो एप्रिलनि 1 अक्ट'निफ्राय गेस सिलिन्डारनि बेसेना दिल्लीयाव 2253 जाहैबाय होनना आसाम ट्रिबिउन रादाब बिलाइयाव फोरमायदों। नैथियाव दं मार्च दाननि 2022 मायथाइनि गुड्स एन्ड सार्भिस टेक्स गुसुङै GST आव गासै 1.42 लाख crore रां बोखांनो हानानै सिगांनि रेकर्डखौ सेफायदों होनना द टाइम्स अफ इन्डिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। थामथियाव दं साननैनि सिगां पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खान बिथाङा रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिनखौ लोगो हमनो थांनाय रादाबखौ मोननानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट जो बाइडेन बिथाङा रागा जोंखांदों होनना पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खान बिथाङा फोरमायदों। ब्रैथियाव दं कुसुगाव आन्सलिक कमिटिनि सिङाव थानाय मिस्टार रमियल रुटिन लकबक बिथाङा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय PhD डिग्रीखौ मोननो हादों। मख'जाथावदि बिथां डक्टर रमियल लकबक बिथाङा मास्टार डिग्रीखौ मेघालय हादरसानि सिङाव थानाय तुरानि नर्थ इस्टार्न हिल्स इउनिभार्सिटि गुसुङै निहुनिफ्राय उथ्रिसारनो हादोंमोन। बिथांनिसिम आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनि जानानै कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।